खुलुमबाय बेलासिनि रादाबखौ फरायदों आं बे समाव राजीब बसुमतारी। जेरै बुंनाय एरै खामानि चिरां जिल्लानि सालबारि बाथाबारि गामिनि साननैसो सिगां मोखां बिजाबाव फोसावजानाय आरो बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंजोंबो फोसावजानाय दुखुथिया बांदा बसुमतारी नखराव दिनै बिटिआरनि MCLA सायखं बसुमतारी थामहिनबा सावरायग्रा बिथाङा नुजाथि हैदों। बिथाङा गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों दुखुथिया नखराव नुजाथि हैगोन बुंनाय लेखा दिनै नुजाथि हैना खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। दुखुथिया नखरजों सावरायलायना जब कार्ड रेशन कार्ड आरो न'खौ थाबैनो फोसाबनो राहा लागोन होनना बिथां MCLA फोरमायथिदों। बिथांखौ दुखुथिया नखरनो गोजां बोथोराव जोमनो सि होनायबो नुनो मोननाय जादों। दानिया फैदो दुखुथिया नखरखौ लानानै बिटिआरनि MCLA सावरायग्रा बिथाङा मा फोरमायदों आबुङै मिथिना लादोनि। आं जोबोद गोजोननाय मोन्दों दे दाख्लि बेंटलनि फेसबुक पेजावहाय सासे मानसिया बेखौ सेबखांनानै होदों। ओमफ्राय नुनाय लोगो लोगो आं बुंहरदों जे बेनि सायाव बा बेनि न'खराव आं साननैसोनि उनाव दावबायहैनाय जागोन। दिनै थिग आं मैया फैदोंमोन, मैया गैयामोन बिथाङा, आं दिनै फैबाय। ओमफ्राय दिनै फैनानै बिदिनो गोजां बोथोरनि जोमग्रा जि खम्बल बिदिनो लानानै फैबाय। ओमफ्राय जाग्रा आहारफोर एसे लाना फैबाय। थ' बेयो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायजाथाव। सोरबाया खोन्थादोंबा आं बेखौ मावनो हाबाय, आं गोजोननाय मोनबाय। थ' दिनै बिथाङा दिनै गैया, नंगौ न'खराव जेबो गैया। थ' जोङो जेनोखि गोरिब श्रेणी बेखौ जोङो सुबिदाखौ होनांगौ होननानै आं सानो। आंनि बायदिब्ला दिनैहाय बेंटल प्राइमारिनि सबायझार प्राइमारिनि आन्दाराव गोग्लैयो। बिथाङा न' गैया, न'खौ आं सावरायनाय जागोन। चेयारमेनजों सावरायनानै बिथांनि नामखौ एसेब्लाबो उननि परिबेसावहाय, दाथ' अलरेडि सेबखांजोबनायानो जाबाय, फट' सट' माबा सोनाय जाबाय। नेक्स्टआव जाहाथे सोनो हायो आं बेखौहाय आसा खालामदों आरो आं बेखौहाय दायथ' लानानै दिनै आं बुंदों। बिथांनि सरकारि आसनि मोननाय माखासे डकुमेन्टसफोरखौ गैया होननानै खोनादों। दा बेबो दुखुनांथाव, जेरैहाय रेशन कार्ड बेहा गैया। बेफोरबो माखासे जाहोनफोर थानांगौ, बेखौ जों थरलि रायलायनानैसो जों मिथिगोन। आरो बिथांनि जेनोखि माखासे डकुमेन्टसफोर बेखौ दिनै बानायाखै। जोंनि गामि ओनसोलाव दाबो बेफोरखौ बानायनायबो जायाखै। खारन जोंनि माखासे प्रब्लेम दङ। बे प्रब्लेमा मा, बै जायफोरा आधार कार्ड लिंक खुलिग्रा मा होनोमोनलाय बेखौ, बे मोनसे सेन्टारा मोनसे खामल' थायो, बिराद गिदिर गिदिर एरिया। ओमफ्राय जोंना खामानि मावनायजोंनो जों गोदोनानै थायो गामिनि मानसिफ्रा। ओमफ्राय बेखौ दाबो प्रत्येक न'खरावनो सोरनावबा आधार गैया, सोरनावबा पेन कार्ड गैया। खार'ना जों बै माखासे फेसिलिटिफोरखौ जों दाबो जायगा सेन्टारखौ जों होनो हायाखै। दा बेनि थाखाय गोनांथिबाल'सो जोङो थांब्रबनानै खुलिहैयो। दाबो अनेकथा दं। बेनि थाखायनो आं खावलायदों जे बे जों मोनसे नागरिक जाबायबा, जों सिटिजेन जाबायबा, बेखौ बयबो बानायनानै लानांगौ। बियो भबिष्यतावबो नांगोन, दाबो नांनो हागौ, उनावबो नांनो हागौ। आरो फारसेथिं रेशन कार्ड जेरैबायदि मोननांगौ, बेफोरखौ जोङो सिन्था खालामनानै नायनानै हयथ' जों निस्सय रायलायनानै उननि समाव जों मावनानै होनो हागोन, बेखौ जों आसा खालामदों। मोनसे खोथा, जोङो गोबां जायगायावनो गिदिंबा बेफोरबायदि गोबां न'खर गोलैसोनानै थानायखौ नुनो मोनो। निस्सय जोंनि ओनसोलाव गोबां जायगायावनो दङ, अकल बे दिनै मिडियानि थाखायल' नङा। खारन बेखौहाय मैया दाखालि सेबखांना होदों, आं मिथिदों। बेनि थाखाय आं फेसबुक आंनि माबायाव डाइरेक्टलि आं हरफिनदों जे आं बेखौ एसेब्लाबो आंनि केपासिटियै आं जेसेबां हाथावथाव आं बेखौ अंक खालामनानै डाइरेक्टलि आं बेखौ फिननाय हरदों। ओमफ्राय बेनिखायनो आं दिनै फैदों। नंगौ, जोंनि समाजाव गोबां दङ बेबायदि न'खर जोंनावहाय गोबां दङ। दा बे हिसाबै जोङो बेखौ गासैखौबो जोङो सेबखांजोबनो हायाबो जानो हागौ। सोरबाया फकासाव फैया, सोरबाया फैगोन, सोरबाया मोन्दों सरकारनि आसनि, सोरबा मोनाखै। दा बेफोरखौ जोङो नायबिजिरना नागिरबाय थानोबो जोंहा माब्लाबा समा जोंखौ थिना। थिग बेबायदिनो फेसबुक पेजाव फैबाय दिनै मोनसे थ' आं दाखालिनो जेरैहाय प्रमद बर' चिफ सारनि जेनोखि आसनि रिच टु आनरिच, बेयावहाय सासे मानसिया फेसबुकाव डाइरेक्टलि आंखौ बुंहरनाय हिसाबै आं एन्सार हरबाय, फै नोंथांमोना लांफै। डाइरेक्टलि आं बेखौ खामानिखौ मावनाय जादों। खारन जि खबरखौ मोनो आं बेखौ इमिडियेट एक्सन लायो। थ' दाखालिबो लाबाय आरो दिनैबो आं लादों, मैयाबो फैदोंमोन। थिग बेबायदिनो माबा मोनसे सोरबा दाखालिबो बेबायदिनो थाबाय जायो। जोंनि समस्या बै गेन्द्रगावआव बिराद गाज्रि। थ' दाबायदियावहाय सोरबाया लंपेन्ट बा हाफ पेन्ट खुनानै दिनै स्कुलावहाय थांनांगौ जायोबा, जों बुंनांगोन जे जोंनि गेजेरावहाय आलो गोजोनै गभर्नमेन्ट खुंबोदोंमोन। बे गभर्नमेन्टआ दिनै मा खालामबोदोंमोन, जों बेखौसो बुंनांगोन। थ' बिटिआर गभर्नमेन्ट मैया दाखालि 9 मासल'सो जादों, जोंथ' नायजोबनो हाया। दा बे मोनसे जोंनि दुरबलथा, स्पेसियेलि आंनि समस्थियाव दाबो दङ। मोनथाम जायगा दं, जाय जायगाया गामिजों गामि कानेक्टिभिटि गैया। स्कुला ओरै, गामिया ओरै। होमबा गथ'फ्रा लंपेन्ट गस्ला खुनानै बेयाव बारनांगौ नामा दाबो? जों डिजिटेल जुग होनबाय थानायाव, कम्पिउटार जुग होननायाव
मालायफ्रा दिनै इन्टारनेट बाहायदों मबाइल बाहायदों बिथांमोना दिनै लंपेन्ट खुनानैनो स्कुल एल पि स्कुल एम इ स्कुलाव थांनांगौ आं बिनि प्रब्लेमनि थाखायबो बहुतबार रायज्लायबाय खिन्थु जाफुङाखै थ' बेफोरबायदि जोंनि गेजेरावहाय समस्या दङ दा बेफोरबायदि समस्याया दिनै दिन बेरखांबोबाय थादों थ' बेनिखायनो जोङो हानायमानि जोंनि दानि गभर्नमेन्टनिफ्राय लानानै जोङो खामानिखौ जोङो मावलांनायनि जोङो आं मोनसे सिमां नुदों आरो जोंनि ओनसोलाव बयबो ग्रें ग्रेङै मोजाङै मिलिजुलि जोङो थानायखौ जों लुबैदों खारन बयनिबो सापर्ट नांगौ बयनिबो जोंनो अनसायनाय नांगौ दा बेफोरबायदि गोरिब थाखोआ गोबां दङ दा बेफोरखौ जोङो नायनानै जेरैहाय दाखालि माखासे आसनिफोरखौ जोङो हैखादों जेरावहाय रिच टु आनरिचआव गोबां ओरैहाय आं हैनाय जादों थ' बेयावबो आं माखासेखौ बिदिनो पिकआप खालामनानै माने होथावनाय गारजेन गैथारै सोरबा दङ बेफोराव आं होनाय जादों थ' बेबायदिनो जोङो बेखौ नायै नायै जोङो टाइम बायदियै जोङो मावलांनाय जाथों आरो बेफोरबायदि जुदि सुबिदा मोनोब्ला बेबायदिनो जोङो जयै आरोबाव माबा मोनसे जों सहाय होलायलायनो हायो नामा बे खाबुखौ मोन्थों आं बेखौ आसा खालामो आंथ' दा मा बुंनांगौ बाथ्राखौनो गावसोर बुंलांबाय माथो बुंबावनो आंनालाय दा मा रोखोम खालामबाय सारा नोंनो मा सहाय होफैबायदिनो फैनानै खम्बल लाबोदों ओमफ्राय जाग्रा लोंग्रा एसे लाबोदों ओमफ्राय नै दाख्लै दैज्लां बोथोराव खनसे बिदिनो थाव संख्रि बानलु लाबोनाय जाबाय बेनोसै न' होनायफोरनि माबा मोनसे खोथा होदों नामा सारा सरकारि न'फोर होनाय दाथ' बिदि माबानायखौनो खालामाखिसै नामा लासैनो जागोनसो नोंनि बिदि अबस्थाया माब्रैहाय बिदि जालांनो बेसे गोबावसो आंनि माबाया 2 बोसोरसो जाबाय बेबायदि अबस्थाया अबस्था माने सिगांनिफ्रायनो फार्स्ट टाइमनिफ्रायनो बिदिनोखामोन ओमफ्राय ओरै आंना बुरैयाबो रुंसारि जालांबाय दा खामला मावो जा थाइसे मोनो बेजोंनो जायो बेजोंनो थाइसे थाइनै सहाय होनांगौ जायो ओमफ्राय नोंनि न'खरनि बंस'फोर बहाबाफोर आंनि फंबाय दङ नैबेयाव ओमफ्राय बिबथैफोर दङ नैबेयाव हा हुफ्रा बेसेबां दङ हा हुआ बेनोसै जानो दं गायग्रा हाफोर गैया खामला मावनानै जायो खामला मावनानै थाइसे थाइनै मोननाय गथ' साबेसे दं बे सानैयानो बे सासे ओमफ्राय हिनजावसा सासे स्कुल फरायो औ मा क्लास सासे नैबे 5आव होयो 3आव ना